थैयाबा माथो उपाय माबा मोनसे राहा मोनगोन ना जोंनि गथ'फोरखौबो साननानै एसे नायहर बयबो मेगन सिगाङाव फुंबिलिनि गोजोननायखौ बयनोबो बावहरनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअआवहाय बरायबावनाय जाबाय। आङो दिनैनि भिडिअखौ लाबोनाय जाहैबाय जेनाखि जोंनि बर' फिसाफोर गुवाहाटी बरबारि गामियाव थानाय बिथांमोना न'खर सिलिंखार खालामजादों गभर्नमेन्टजों आसाम गभर्नमेन्टजों बिथांमोननि सायाव आंबो ससे भिडिअ लानानै फैदों। बिथांमोननि भिडिअखौ नुनानै आंनि गोसो गोरबोजों बिराद दुखु मोनदों आरो बिथांमोननि भिडिअ बिथांमोननि गाबनाय आरो बिथांमोननि थानाय कन्डिसन न' सिफायजानाय जेबो बुस्थु दिखांनो हायै जेबो न'नि सम्पति दिखांनो हायै बोथ्रोदनो हायै बैफोरखौ नुनानैहाय माने गोसोआव खांखांनाय फैदों आरो बेनिखायनो आंबो बे ससे भिडिअखौ लानानै फैबाय। दा साननैसोआव नोंथांमोना नुबाय थानो मोनदों जोंनि प्रान्जल नार्जारी बिथांनि चेनेलाव आरो एनिथिं एमजि बिथांनि चेनेलाव नोंथांमोना नुबाय थानो मोनदों। दा बे भिडिअखौ आंबो बे प्रान्जल बिथांनिफ्राय लानाय जादों ससे स्क्रिन रेकर्ड। दा बेखौ आंबो नोंथांनो दसे उनाव खिन्थागोन आरो लोगोसे प्रान्जल बिथां आरो एनिथिं एमजि बिथांमोना बिसोरनि जेनाखि न'खर सिलिंखार खालामजाबाय बैसोरनि थाखाय एफा एफा डनेसन खालामदों जायनाखि जा हायो नोंथांमोना गाव गावनि गोसो गोरबोजों अननायनि नोजोरजों नोंथांमोनखौ बिथांमोना डनेसन खालामनो थाइसेब्लाबो थाइनैब्लाबो 10 थाखाब्लाबो 100ब्लाबो नों जा हायो बिथांमोननि थाखाय जेनाखि न'खर सिलिंखार जाजादों बैसोरनि थाखाय बैसोरनि फिसा फिसौखौ सेफटि दोननो थाखाय थाइसे थाइनै अनसुंथाइ खालामदों माने डनेसन खालामदों। बेयावनो आंबो जा हायो आंनि गोसो गोरबोजों आंनि अननायजों हरनो गोसो जादों। बे हरनायखौ लोगोसे आङो नोंथांमोननो लाइभ देखायलांनो सानदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय आरो नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो हायोब्ला शेयार खालाम नोंथांनि लोगोफोरनो। फैदो जों अब्ला बिथांनो पेमेन्ट खालामग्रोनि आङो एकाउन्ट नाम्बारखौ बेयाव बिहरजोबनानै लाखाबाय प्रान्जल बिथांनिफ्राय। दा आं बेखौ कपि खालामनानैबानो लांगोन डाइरेक्टलि। दा आंनाव SMS बो फैबाय फैसा दाननायनि। बे लाइभखौ आङो नोंथांमोननो मानो देखायदों नोंथांमोना साननो हागौ 500ल' हरनायखौनो जोङो देखायलायबाय बेफोरबायदि साननो हागौ। नाथाय आङो बेखौ नोंथांमोननो मानो देखायदों जाहाथे नोंथांमोना बेखौ नुनानै नोंथांमोनाबो हरनो गोसो गुदुं जायो बैनि थाखाय आङो नोंथांमोननोहाय बे ससे क्लिपखौ नोंथांमोननो देखायनाय जादों। दा नोंथांमोनाबो जा हायो 10 थाखाब्लाबो 100ब्लाबो 20 थाखाब्लाबो नोंथाङा जेरै हायो ओरै हरब्लानो जाबाय जाहाथे बिथांमोननि थानायनि थाखाय जानायनि थाखाय सुबिदा जायो। माने बिराद दुखुनांथावना जोंनिनो बर' फिसा बिथांमोनाबो खामला हाजिरा मावनानैसो जायो होननानै बुंदों बिथांमोना फोरमायदों आरो गाबै गाबै रिकुवेस्ट खालामदों जोंनि बर'नि लिडारफोरखौहाय दैदेनगिरिफोरखौ। जोंनि दैदेनगिरिफ्राबो बिथांमोनखौ नोजोर लाखिनांगौ आरो थांनानैहाय नायहैनांगौ बिथांमोनखौ। माने थांनानै नायहैयोब्ला एसे आखायाव लायोब्ला मोजां जायो आरोना बयनिबो गोसोआवहाय गोजोननाय मोनगोन। ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो नुयोब्ला जोंनि दैदेनगिरिफ्रा थांनानै नायहैनानैहाय जुदि जों नायहैनाय नुनो मोनोब्ला जोंबो गोजोननाय मोनगोन गोसोआवहाय। बेनिखायनो आंनिफ्रायबो आङो खावलायो जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरखौहाय सारमोनखौहाय अननानैहाय थांनानै एसे बिथांमोननो थानो थाखाय जायगानि बेबस्था खालामनानै होगोन होननानैहाय आसा खालामनाय थाबाय जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरनिसिम। बिथांमोना बिराद दुखुनांथाव दा आरो सिफायबावगोन होननानै बुंदों आरो बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला बिथांमोना सरकारनिफ्राय गभर्नमेन्टनिफ्राय जेबो इनफरमेसन मोनग्रोआखै एबा लाइजामबो सफैग्रोआखै ओरैनो खोथा होआ बाथ्रा होआ सिरि सिरिहाय सिफायदों आरो जेबो न'खरनि माल माथाफोरखौबो बोथ्रोदनो होआखै होननानै बिथांमोना फोरमायदों। नोंथांमोना मिथिखासिगौ दा ससियेल मिडियायावनो बिथांमोननि भिडिअफ्रा भाइराल जागासिनो दङ नोंथांमोना बयबो नुबाय जानो हागौ। दा आंबो बे स्क्रिन रेकर्डखौ लानानै ससे नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय आरो आंनि बे फिसा अनसुंथाइ हरनाया नोंथांमोना जाहाथे नुनानैहाय गोसो गुदुं जायो बेखायनो आङो नोंथांमोननो बेखौ लाइभ देखायनाय जाबाय। आरो नोंथांमोना साननो हागौ एसे एसेल' हरनायफोरखौलाय मा देखायलायनांगौरा बेफोरबायदि साननो हागौ। नाथाय बेफोरबायदि साननानै आं भिडिअखौ बानायाखै जाहाथे आंनि हरनायखौ नुनानै आंनि उनाव फैनाय मानसिफ्राबो हरनो गोसो गुदुं जायो बैनि थाखाय आङो बे भिडिअखौ बानायनाय जादों। बिथांमोननि गाबनायखौ नोंथांमोना ससे नायलांदो बिथांमोना माबायदि खावलायदों बेखौ नायलांबावदो ससे नुखाबायब्लाबो आरो खनसे नायलांबावदो। आङो बेयावनो बिदाय लाबाय। जै बर' हारिनि
खबर लायाखै दासिमबो बयखौबो जों आं हांख्रायहरदो गोदोर गोलावफोरखौ प्रमद सारखौबो हांख्रायहरदो माने जों जि जायगायाव जि कन्डिसनाव थादों बाहाय नायहर गासैखौबो गोदोर गोलावफोरखौ होनहरदों जोंखौ मोजाङै सोंहर खनसे जोंनो जागा हो थानो मोजां रायलाय बयबो जनानै गेदेर गोलावफोरा मोनसे जायगायाव जनानै जोंनो रायलायनानै जागा मोनसे जेरावखि जाया माने जों जि जायगायाव दं बाथौ मन्दिर खाथियाव इयाव थानो लुगैदोंमोन थेवबाबो जुदि जोंखौ इयाव थानो होआ जोंनो बेलेगावबाबो जागा हो बयनिबो सिगाङाव आर'ज गाबदो जोंखौ बांहायबाबो नायहर खबर लाफै दिनैसिमबो जोंनि मानसिफोरा रावबो आबसुफ्राबो रावबो फैयाखै खबरबो लाहराखै दासिमबो खनसे खबर लाफै नायलां होमबाना नुलांगोन नोंसोरो जोंनि कन्डिसना माबायसा जानानै दं भिडिअनिफ्राय निजेनि मेगनजों फैनानै नायफैबा बयखौबो मोजां मोनगौमोन जोङो नि थाखाय आखाइ फारनैखौ खबजोबनानै नोंसोरनाव आर'ज गाबदों बयबो फै खाथियाव फैनानै बयबो मोजाङै जोंखौ नायनानै थां जोंनि गथ' गथायफोरा गासैबो मालायनि न'आव दोङो जोङो मालाय संगठननि मानसिफोरा दालि होलांदो ओंखाम होलांदो बेखौनो जादो जोङो रुनानै नोंसोरनि आर'ज गाबदो बयबो फैनानै जोंखौ खनसे नायलां भिडिअनिफ्राय निजेनो फैनानै नायलांबा बयबो मोजां मोनगौमोन जोंखौ खबर लानायबा मोथांजों नायनानै थांफै जोंखौ खनसे मोजाङै नायनानै थांफै जोंहा मा कन्डिसन जानानै दं जों रावखौबो होननोबो हाया रावनावबो बिनोबो हाया थांनोबो हाया बिदि जानानै दं जोंहा गाननाय जोमनायबो गैया आं दिनै गथ'नि गाननाय गस्लाखौनो गाननानै फैनो दोङो इयाव बयनावबो हांख्रायदों जाहाथे जोंनि गथ'फोरा फरिखायाबो एगजामबो मोनफैबाय जोङो गथ'फोरखौ दोननो जायगाबो गैया मालायनावसो दोननो बयखौबो गेदेर गोलावफोरखौ होनहरदों बयबो जोंखौ नायहर जोंनि गथ'फोरखौबो साननानै एसे नायहर बयबो मेगन सिगाङाव